केमेराया मोजां नुवाखिसै गोजान जाबाय थेवबो होबाय आरोना लाइभ
दायो खनफैसिगोन गिलबार्ट ओमफ्राय बेजों लोगोसे नन्दिता बिथांमोना गसपेलनि मस्ट पपुलार सिंगारफोर आरो नायलांनो हागोन दा माने दान अफारिंनि थाखाय खनदों दा नायलांनो हागोन नै गसपेलनि मस्ट पपुलार बयजोंबो मिथिसारजानाय गिलबार्टजों नन्दिता आरो नायनानै लादो नोंथांमोना नुखाबायबो जानांगौ। दा बिथांमोनानो गसपेलनि मस्ट पपुलार सिंगारफोर नन्दिता भार्सेस गिलबार्ट नायलांनो हागोन। लाइभआवहाय केमेरानि क्वालिटिया क्लियार फैयाखिसै मानो होनना बुङोब्ला सानना उल्था आरोना सान्दुङा एसे उल्था जादों दा बेनि थाखायनो क्वालिटिया मोजां फैयाखै आरोना। दा बिथांमोना माबायदि मेथाइखौनो खोनासंलांनो हागोन आरो। जा मावदों
खैला मैलायाव Terima